election molo gele bebang no borok phaibayo khayok phayo bur san phayo tabo hingke kebo khani bukiroi toy mane jaga no nai khayo ei habung kusu saplai dinai karen dinai ei ni sabayo khayok jaga je borok se nije ulta kabu thangtiyo hingke election pai kai hingke no kebo phailia sari bukrika hini bukrika jojo bukai pailia atita 48 करमछरा मनो आरडी ब्लॉक नि बिसिंगो खबजाक इसान रुवाजा कामिनि लुकुरक बिसि कदुगमा जरारो मै तै काहाममा नंजाया हापुं हाताय बाखगै थांगै मुसुक नंमाने तै हायनो मा नंगै मातंलाय जाबो आबो हायकेनो सावै खनारिका हापां थांगो फायो सोलायजाग्लिया इन स्रायमुं नांजाक तिप्रासा दफानि कपालनि बिरमान बोफुरो सोलायजाक सिनाय चंमारे फायके सिमि दाल बिदाल थंरं बदलक थांगै माया नांगै खा कामै फुनुक लायै कग्रि काबु चंमारे पाइखेनो पगै थांगो हनै सावै खोनारो जाखा ताबुक बरकनि इ जिंजालनि खरांनो हापां नायकुलै तंनाय ट्रिपल इन्जिननि नेता मन्त्री एमएलए एनडीसी हिंजनाय रक खुनजोदा काइनो हनैसे आ मांफिलिनो मा फुनुगो हनै सावै खोनारिखा खोनायनायदि तामसाका बरनि खुक्तिनो कबि कक्टिबिनि मांफिलिगो कोई नहीं बोमुं तमा Siranjit इरोदै तैको नकबाय बा सचालैबो Salo आखनि चलो तै कसंदै ना रुमु न इरोदै तै नंलाय निनि मा पाटा टं Tonggo इंगो नों फरे Porio बक्लासो 6 नकबाय बा सकासाल फाइ माटको फायरो चलो न अनेक चलो तय इबुनि बादे आरो साप्लाइनि तयरक मानै बान्थक मानथुया न दारा तांगै नरक तिनि सिंनाव रोंमानि खलायखा आं हंके हायसे सिनि यो कामियो अनेक गोबां तंबायो हंके तैबा हामिया दै नायगादि बेबां न नायबायदि ताकुताय बहुत दङ मन्त्रि मदद तंनाय रक अफिसार तंनाय रक नायदि किसा सिनि तय किसा हामिया अब एकदम कसा अब मानों जागो उता कैसा सराय स्कूलनि फायै तय तुकुय तंजागो अब नंगौ हंके रुगिफोर ओइमानो केबसे फायै साबै नय गरै अब जों व्यक्तिगत क्वासगै नै तंमान जानसे बसु फैमिली का दारा नरक रो बसु परिवार का नरक और कागो चिनी और तंमान हंके 15 परिवार काय दङ हंके कारेन्टबो गरै हंके दैबो हामिया साप्लाइबो माइया हंके क्वाबो गरै गासोखौबो सगै रिया हंके माथोखौनो बय रिया सरकारक बो हंके अन बागै नरक न फुनुं जाखा नरक खायक जागै किसा सायनायदि हिने नायदि मन्त्रि मदद किसा खायक जाग थक इलेक्शन मलो हंकेले बेबां न बरक फैबायो खायक जाग फायो बुट सान फायो ताबो हंके केबो फायनि बगरै इलेक्शन चंमारि फायकेसमी नेता मन्त्रि रक फाये कग्रि कलांगो मन्त्रि मदद फायबायो जों तयनो माने जागा रंना नायखायो ओइ हातुं कुसु साप्लाइ दिनाय कारेन्ट दिनाय थायनि साबायो खायक जागा जे बरक से nije उल्टा काबि थांतियो हंके इलेक्शन पाइका हंके न केबो फैलिया सारिबो करिका हिनिबो करिका जोगाजोग बखाय फैलिया आतैता नरख तामरक खलाय चाला जरा इतो जाजागो ताबो बुखागै फायै किसा तयनो ना फैबानता अको अच्छा नरक तो हुक जरा बिसिं बेसर तंनाय रक हुक खायो हुक रक नि बबहाय फसल रक लिया दा हुंनि हंके आगिनतिया ताबो हंके हुंनि फसल बंगिया माइ बोमाया खल बोमाया सिउ माया बथै बथै कुनुस मासाया हंके बेबांनो ताबो हंके हारुंनि मै रक जे जों पाइ मासा जागो हंके गारि भाराबो बिसि मनु बाजाराव थांना हंके न आप डाउन 100 टाका नांगौ मासलि थांना हंके 80 टाका नांगौ सिब्रे थांना हंके 40 टाका नांगौ नरक बब हातियो थांला बब बाजार मासलि मनु सिबारि करमसरा मासलि मनु थाना हंके अरनि खरकसानि गारि भारा रक बुसुरक न हारजाक आप डाउन 100 टाका नांगौ 100 टाका 100 टाका अम्म कामिन मुंगताम हंजाकदरा अब हंके इसान रजा पारा हिंजागोता दिवारेप इसान रजा पारा हंके करमसरानि बिसिङाव खलजना करमसरानि 48 करमसरानि बिसिङाव अच्छा नरकनि म ब्लक तो मनु नंखाना मनु हंके पुस्तो हंके सिबारि बो मनु पिएस बो मनु ब्लक बो मनु नरकनि अ आमचाइनि एमएलए एमडीसी रक खै बर टं ब्रक तो
borok borok tong sai mansu ya chung ba so buju kri ba huba khaisa nai rok ba buju mansu ya ta borok borok tong borsa nong amchani MLA ni mung saijaman emle ni mung hingke no mau mansu ya chung bu de dingke bu chimi maru haisi MLA MDC rong ni mung saimi ata sai maya dar ni mung khai ani mung ka Hemanto Tripura